आदसा सिगाङावनो निउस पर्टेल बिथांमोननिसिम गोजोननायखौ आं जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोसे बेनोदि बिटिआर एकर्डनि बेलायावहाय माखासे जेन'बा अपोजिसन हिसाबै पलिटिकेल हिसाबै माखासे जेबो गैया होननाय बाथ्रायानो जाहैबाय। मोनसे ओरैबायदि जादों जायनाखि जेन'बा बिटिआर एकर्डनि बेलायाव जाय एकर्डखौ दिनै बर' हारि हिसाबै मोनसे थै मोदोम जिउ बाउनानै दिनै मोनफैनाय बे मोनसे बिटिआर एकर्ड, दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनै जेसेबांनाखि इसेबां डेभेलप जादों, मोनसे उन्नति जादों, मोनसे सान्थि जादों, हयथ' अपोजिसन हिसाबै राजनितिक भाबै हयथ' बिथांमोनहा मेगन सानानै बायदि बायदि बाथ्राजों सोंखारिदों, बा बे रायजो राजा जायनाखि पाब्लिक नों आं जाम्बा जाम्बिफोरखौ माने हुलुस थुलुस खालामनायनि अनगा जेबो गैया होननानै आं बेखौनो सानो। बै समाव जिहेतु दा बिनि गेजेरावथ' ओरैबायदि जादों, जायखौ 17 बोसोर सरखार सालायबोनानै बिपिएफ दला जेरैबायदि खामानि मावनांगौमोन बे खामानिखौ मावजोबनो हायाखै। दिनै बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय इउपिपिएल दल हिसाबै मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायाव गासिबो पाब्लिकफ्रानो दिनै बायदि बायदि अनसुंथाइ मोनदों, जायनि फलाव अरुणोदय पिएम किसाननिफ्राय लानानै 33टा आसनि दङ। बे 33टा आसनिखौ दिनै साफ्रोमबो पाब्लिकआ मोनजोबनो 100आव 20% बाखिसै होननानै आङो मिथिदों। मानो होनोबा एकर्ड जानायनि सिगां मोनसे एगजाम्पल खोथाखौ बुंदां, मानो होनबा एकर्ड जानायनि सिगां जाय पिएम किसाना दङमोन, पिएम किसान होननाय बुस्थुखौ रावबो पाब्लिकफ्रा मिथियामोन। दिनै जेला एकर्ड जादों, एकर्ड जाखांनायनि उनाव इउपिपिएल दोलोआ जेला सरखाराव फैयो अब्ला गामि ओनसोलाव मानो दावराव जायामोन। दिनै बेखौनो आङो मिथिगौदि गामि ओनसोलाव ओरैबायदि जादों, आंनि आंनि पिएम किसानखौ दाननानै होबाय, आंनि पिएम किसानखौ दानबाय, उमुक उमुक आमोखा फोरलामोन हानो होननानै दावराव जानायनि बेलायावसो जोंबोदि मिथिदों सरखारनिफ्राय बेबायदि पिएम किसाना दंखुमायोमोन होननानै। दा बेजों लोगोसेनो पिएम किसानखौ दिनै पाब्लिकफोरनो होआलासिनो जायफोरा मोनदों, जायफोरा जेन'बा बिपिएफनि वार्कार बिथांमोननि फेमिलिफोर बा बिथांमोननि जाथि खुरमायाल' मोनदोंमोन। जेला दावराव जादों अब्लासो जोङो मिथिदों। दिनै इउपिपिएल सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय दोलोआदि रावखौबो बिपिएफ इउपिपिएल होनालासिनो गासिबनोबो दिनै अरुणोदयनिफ्राय लानानै गासिबो साफ्रोमबो सुबुंफोरनोनो होजोब्बाय। दिनै अरुणोदयनि बेलायावहाय दिनै मासाव जुदि 1250 मोनोब्ला इयार्सलि बियो बोसोरावहाय 15,000 जायो। 15,000 खरि 5 बोसोर जायोबा बियो 75,000 जमा जाहैयो। होमब्ला बे जिनिसखौ दिनै स्किमनि गेजेरजों अरुणोदयनि गेजेरजों पाब्लिकफोरखौ फोलोमगासिनो दङ। दा बिनि गेजेरजोंनो दिनै बिसोरो जेन'बा एसे एनैफोरखौ जेन'बा इउपिपिएलआव आङो हाबफैनानै एक्सुवेलि सिगां समाव हाबै समाव आङो माखासे इउपिपिएलनि जेनाखि आदर्श, जेनाखि नेमखान्थि, जेनाखि रुल्स, बेफोरखौ आं मिथियामोन। जेलानाखि आङो बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएलआव हाबदों अब्लासोदि आङो मिथिदों इउपिपिएलनि आदर्श, नेम, रायजो राजाफोरखौ पाब्लिकफोरखौ अननाय, सनमान होनाय, मिलायलांनाय, बेफोरबायदि मोजां माबाखौहाय परिबेसखौहाय आङो दिनै मोनगासिनो दङ। जायखौ होननानै बुङो बख' बिथाङाबो होनोमोन। मानो होननानै बुङोबा सिङाव हाबनानै नायोब्लासो मिन्थियो होननानै। दा सिङाव हाबनायजों लोगोसे आं माखासे इउपिपिएलनि दोलोनि जेनाखि नेमफोरखौ, जेनाखि टारगेट थांखि बिथांखि, बेफोरखौ आङो दा मिन्थिजोबनानै दिनै बेखौनो आं सानो इउपिपिएल दोलोखौ मालाबाबो फेजेननो हानाय नङा। आरो आं बेखौनो बुंबावगोन दि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बे राजनितिखौ लानानै दिनै बिथांमोननि बिपिएफ दोलोनि जेनाखि बिथांमोननि बुरखायनायाव उलुस थुलुस जायालासिनो आं बेखौनो खेंफोरथि होहरोदि जायनि फलाव सिगां समाव बिपिएफ दोलोआ सरखार जानायजों लोगोसे दिनै 19 दिन सरखार जाखांनायनि उनाव बोख्लायनो हायाखैमोन, दिनैबो इउपिपिएल दोलोआ दिनै सरखार जानानै दङ। दा बेखौ सिफायनांगौआ, बेखौ बोख्लायनांगौआ सम्भब नंखाया। बेखायनो उलुस थुलुस जायालासिनो इउपिपिएलनि जेनाखि ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होनानै मानाव गेदेर जयन्त बसुमतारीखौ देरहासार खालामहरो। दा बिनि बेलायावथ' आङो मिथिगौ, आंनो मानो होनना बुङोबा बिपिएफ जानानै मावबोनाय हिसाबै। मानो होनबा जायफोरा बिथांमोनजों जानाखि जयेन जादों बेफोरो जाहैबाय गासिबो बिपिएफनि खाजोब। माने सरखार गैलामोन नालाय, न'आव थाथ'नानै दंमोन। बेखौनो मोनसे इउपिपिएलनि बा उमुक उमुकनि होननानै पार्टिखौ स्ट्रं खालामनांगौनि थाखाय जयेन खालामै माने गावसोरखौ मेजरिटि देखायनो नागिरदों। नाथाय बियो लाबोनायजों लोगोसे जायफोरा जेन'बा जेबो अनसुंथाइ मोनफेराखै, जायफोरा जेन'बा बिपिएफ थानाय समाव जेबो सहाय मोनबोफेराखै, जायफोरा जेन'बा बायदि बायदि स्किमनि गेजेरजोंबाबो
सहायखौ सयजखौ मोनबोफेरखायाखै। दा बिथांमोनखौ दि जेन'बा बिथांमोनहा साहा गरदसे लोंहोआलासिनो बा बेदर दरसे जाहोआलासिनो ओरैनो आर'नाइ गानहोबाय थादों। बेखायनो आं सानो रायजो राजाफोरखौ बहुत समाव नोंगौ बिथांमोनहा बुरखायनो नागिरो उलुस तुलुस बायदि बायदि रावजों सोंखारिनानै बायदि बायदि रावजों जेन'बा थुलुंगा होनानै मानसिफोरनि गोसोखौ उलुस तुलुस खालामनो नागिरो। दा बेखायनो हायोब्ला बिथांमोननिफ्राय दरसे बेदरबाबो बे मिटिं समावनो बिनानै जा आरो बिनि उनाव भट होनानै बायसान्सआव बिथांमोनहा देरहाहैखायोबाबो साफ्रोमबो बे रायजो राजा बा पाब्लिकफोरनि गामि गामि हाबनानै बिथांमोनहा खबर लाहैखानाय नङा। जायनि फलाव आं बेखौनो फोरमान होयोदि एसे गोलाव सरखार सालायबोनायनि बेलायावहाय PM किसान होननाय बुस्थुखौ मासेबो थिग थिगआबो मिथिलायै बिथांमोननि कर्मिफोराल' मोनजाबाय थादोंमोन, मोनबोबाय थादोंमोन। बेखौ गोथौयै सिन्था खालामोबा दिनै जेन'बा बेखौनो जेन'बा मोनसे अनसुंथाइ हिसाबै PM किसानखौनो होबोनो हायाखैमोनबा, सरखार थानाय समावबो होबोनो हायाखैमोनबा, दिनै गामि गामि थांनानै माखौ बुरखायहैफ्लानो नागिरगासिनो दङ आरो माखौ रायजो राजाफोरनि नों आं जाम्बा जाम्बिफोरनि सिगाङाव माखौ जेन'बा बायदि बायदि रावजों जेन'बा उलुस तुलुस खालामहैगासिनो दं, आङो बेखौसो बिथांमोनाव सोंथि खालामो।